अटेन नय जागोन ओंखाम जान बिदलनिसो सिलिगुरिनि मोनसे न'खराव दंफैयो बर' न'खर बर' गामि बर' फारा होनो नङा होमबा बेबो आंहा मा सोमोन्दो जागोनथाय औ आफायानो जायो नङा होमबा बे न'खराव दङ नैबे जाहैबाय माबा बेयो मा जिनिस एमाव बियो बे जायगानिया बांसिन बे एमावखौनो खालामो नङा होमबा बयबो न'खर न'खर केजियाव 40 थाखा मोनो केजियावनो बेखौहाय बांसिन न'खराव एमाव जोबदो नै एमाव सिलिगुरियावहाय बर'फारा होनो नङा होमबा बेखौहाय बर'फारायानो गोलैयो बर'फारा गोलैयो बे गासिबो एमाव गोजा गासिबो बेयो बर'नि बाथौ मन्दिरबो फुजियो नङा होमबा बाथौआ बाथौ ओमफ्राय मन्दिरबो मन्दिरा मा मन्दिर कालि मन्दिर नङा होमबा बाथौ ओरैनो अजा बायदिसिना थायोना थाया अजा दं नङा होमबा बर'नि गामि बियो बर'फारा गासै खय न'खर दङ माबा आफा 70 न'खर दङ गासै 70 न'खरसो दं औ गासिबो बर' गामिजोब बिराद बर'नि मेजरिटिमोन नाथाय बेहाय बेन्दोंफ्रा नेपालिफ्रासो बारा मेजरिटि जाफैनो नागिरबाय मानोना बिसोरो हाखौ बायनानै लाफैजोब्बाय सिलिगुरिनि बर' गामि गासिबो बर' गामि मा बर' गामि मोनसे बर' गोजा बेरायदों जोंहा बेरायदों बर' गामि गोजा बियो बर' गामि बयबो बर' रोंथारगौ जोबोद मोजाङै बर' रायज्लायथारो रावबो बावथ्राखै गावबागावनि राव हारिमुखौ लाखिदों जोबोद मोजाङैनो बिदिनो बर'नि फोरबोफ्राव दख'नाबो गानोनो जोबोद मोजां मोनदों बेरायनानै गासै बर' गामिजों गामि बायदि नुला दा टाउन बायदि सिटि बायदियानो जाबाय नालाय
बेखौ मोजां मोजां गारिखौनो बायहेरायाव दोनजोबो बेबो मोनसे बर' न'खर माने गुमैनि होनजायो बेफोरखौ बायहेरायावनो दोनजोबो गारिखौ बायहेरायाव दोनजोबो गोजोन्थों